गोजोन बेलासि जासिहरनाय थाबाय आंनि चेनेलनिफ्राय दा बड' ट्रेभेल इउटुब चेनेलनिफ्राय एबा गोबावनि उनाव दिनैसो टाइम मोनदों मोनसे सर्ट भिडिअ लाबोनो होननानै आंनि बाइकखौ लानानै मन्स्टारखौ लानानै फैदोंमोन आरो आं लानाय आं माला लाया आरो बेसे किल'मिटार सालायखो आं बेफोरनि सोमोन्दै एसे दिनै रिभिउ खालामगोन आरो आंनि चेनेलाव आंनि मन्स्टारखौ न'आव थांनो प्लेनिं खालामगासिनो साननैसोनि उनाव आरोना स' आं बेखौ मन्स्टारखौ लानानै थांगोन शिलंसिम नन स्टप सालायखागोन आरोना 1631 थांबाय किल'मिटारा बेना गासै दा 1 इयार जाबाय। डिसएडभान्टेजआ जाहैबाय नैबे बिनि टायार गिदिरनि थाखाय मा जायो बिनि नैबे मार्गाराव नांहैजोबो प्लास बिनि गोजौआवबो थाङो बिसिम थाङो स' भाइब्रेसन जेला नों 60 आप होयो होननानै 60 सिम सलायबा नों बहुत भाइब्रेसन जायो गारिया बेनो मोनसे डिसएडभान्टेज। बिनि एडभान्टेजआ जाहैबाय कम्फर्टआ मोजां आरोना जेबो नोंनाव सिंसाया बा रुमायनाय मोना हेन्डेलिं बाराबो मोजां हेन्डेल बाराबो मोजां मोना माइलेजआ एक्चुअलि 45-50 बिदि होखायो हाइवेआव 50 होयो स' बेयो जाहैबाय नोंनि सालायनायजों खोथा नों बेसेबां स्पिडआव सालायो आं बांद्राय स्पिड सालाया नर्मेल सालायो नर्मेल एसेबां लासैबो नङा माने बारा खराबो नङा आरो नर्मेलाव मिडियामाव सालायो स' बे हिसाबै आंनि थाखाय बे बाइकआ बेस्ट आरोना पारफरमेन्सआव एसेबांबो मोजांद्राय नङा एसेबां गाज्रि नङा होनबा बेना जाय बारा रेस होआ स्पिड सालाया एसे मिडियामलि सालायो थाल लाना सालायो बेनि थाखाय मोजां आरो बाइकआ 13,000 सालायनायाव आं दासिमबो जेबो प्रब्लेम मोनाखै जास्ट एसे भाइब्रेसन दं आरो गारिया भाइब्रेसननि थाखाय एसे हालका मोनो गारिखौ एसे मोजां मोना। बियो जाहैबाय आं अनलाइनाव बिहरनायमोन 6,000 आं बिनि थाखायनो एसे भिडिअखौ मोजां बानायनाय जाया माने गप्र नांगौ आरोना गप्र लाथ'नो हायाखै नोंथांमोना जुदि सापर्ट खालामबाय थाबा आं थाबैनो गप्रखौ लागोन फैसाया बाजेटआ दङ दंनाया खिन्थु आं माने चेनेलखौ ग्र' जायैनि थाखायनो आं एसे उसुबिदा मोनदों आरोना गप्र लायाखै ओंखायनो बिनि थाखायनो आं शिलंआव थांबा बेजोंनो जा हायो बेजोंनो एसे भिडिअ बानायनानै देखायगोन आरो माखासेयाथ' मबाइलजों खेबनांसिगोन उफाय गैया लकेसनाव सहैथारबा राइड थांनो लुगैबा कन्टेक्ट खालामलाय आंबो सापर्ट होगोन नोंसोरबो आंनो सापर्ट हो आंबो सापर्ट खालामगोन स' भिडिअआ बेनोसै टाटा बाय बाय गुड नाइट नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन बाय बाय लोगोफोर।